ओरैसो होनदों दांलाय होननाय नों ओरैनो मानसिफ्रा ज' इन्टारेस्ट नायहैबाय नालाय ए होनफ्रावबाय इन्टारेस्ट नायला नों आंखौ बावगारनो नायगोन आरो सिरिनो दा बावगारनांगौ आंखौ बावगारनो नों सिनेमा बाय थादों बावगारनो नों सिनेमा बाय थादों सिनेमा नायना बावगारो ना मा बावगारलालै नोंखौ सिख्लायाव मोनाखै आं नोंखौ नोंखौ जिउ गोरबोजों गोसोथोनानै फाग्ला जानानैसो फैदों आं मिथिबाय मोनथिखायो आंबो मोनथिखायो आं नोंनि थाखायनो माथा खर'फ्रा ब्रेन स' जायो आंनिया सम समाव नोंखौ जिउ गोसो गोरबोजों मोजां मोनदोंमोन आं नोंखौ मोनाखै आं नोंनि थाखायनो खर' गाज्रि जाजोबदों आं नोंखौ मोननि थाखायनो लेबुखौ लोंजादों स्रांजोखा नोंखौ मोननि थाखायनो खर' गाज्रि आं दिनैसिमबो आंखौ फाग्ला खालामदोंना नोङो सेंग्रायावहाय दा फाग्ला खालामनो हानाय खुसि मोनदों नोङो आंखौहाय दा आंलाय मानो फाग्ला खालामनांगौ मा खालामाखै नोंलाय फाग्ला खालामाखै नोंनो फाग्ला खालामग्रोदों आंखौहाय नोंनो फार्स्ट नोंनो लास्टमोन आंनिया थांखिया नोंसो फाग्ला खालामदों आंखौ नोंनि थाखायनो जौबो लोंग्रा जादों आं नङाला आं जौबो लोङामोन दाबो आं बादा होबाय नामखौ दालोंसै मा बादा होनो आं नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनदोंबाय नोंखौनो मोनाखैला आङो बेसेबां मोजां मोनदोंमोन आं नोंखौहाय आंना गैया आंनि मोजां मोननायखौ नों बुजियाखै बै समावहाय बुजिदोंनो आंखौ मानो बुजिया जानांगौ बुजिदों बुजिनाय माखासे नों आंखौ माबानि थाखायसो आं सिरि मा थाथ'दों माखासे नों नाजाब्ला आं नोंखौ मोनामोन नों नाजायियावसो आं नोंखौ मोनाखै आं मा नाजायाखै जाखो दे नोंहाय नाजादोंमोन आंखौलाय नाजायाखै नों आंखौ आं नोंखौ बेसेबां आंनि जिउ गोरबोजों मोजां मोनदोंमोन बे नानि गोनाङाव बिराला थायो नानि गैया मा सानदों बाहेरायावसो नोंनि थाखायनो आंनि जिउआ बरबाद मिथिबाय लोङा आं लोङा लोंग्रा देब्रा आं अनखायोनो आंनि फिसा हिनजावा लों दे सनालि लों आंनि फिसा